Good afternoon, Ade. बोरै खबरफ्रा? खबर सबर बोरैहाय? बिराद गरमलै माथो। बिराद गरम जोंथिं। गरमथार नोगोद गरम होदों सान्दुं देनजार होखादों। लाइक होबायनो। थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जोबोर जोबोर साबायखर। गोजोननाय थाबाय। नोंसिना सालबारि बाजारा मा बाराव जायोमोनलाय? सालबारि बाजारा खबर सबर मोजांथ' आदै औ खबरफ्रा मोजाङानो। नोंसिनि सालबारि बाजारा माब्ला बावलाबाय आं। सालबारि कलेजावनो फरायो दा आदैया? जोंना सालबारि बाजाराव सनिबार आरो बुधबार जायो आदै। सनिबार आरो बुधबार ना? माने जोंहानि खुरमाफोर दङ सालबारियाव ओंखायनो मोनथिजोबो आं। सालबारि फिसायाव नों औ आदै आं सालबारि कलेजावनो फरायो। दे थेंक इउ मोजां। जिखुनु जाया फरायनांगौ गिदिर मानसि जानांगौ। सालबारियाव माने आंहा खुरमाफोर दङ सालबारि फिसायाव। जोंहा आनैनि फिसाज्लाफोर दङ। नोंसिनि नैबे सालबारि खाथियावनो कलेज खाथियावनो मोनसे। सोरखौ नेदों नों अनजालि रुमबांखानाय बानानो। सोरखौ नों सानदों जिउ थाखोमा सुजुनाय बिबारनि मालाव सोरनो थिदों? सुजुनाय बिबारनि माला आखायाव लानानै सोरखौ नेदों नों अनजालि रुमबांखानाय बानानो। रुमबांखानाय बानानो। सोरखौ नों सानदों जिउनि लोगोरि खोमसि खोमसि थायो मानो दाहाया मानि
बेलेग उन्दुनो ओंखारबायलै माथो आंलाय।
It's Hansao. It's Hansao. Thank you, and Hansao. Sonaso. Thank you. কিবা লাগিছিল हा आं मबाइल फाना नोंहा लुबैयो Mau kalau bilang oh ya, baik. Jadi saya kalau yang tuh loh, kalau tanah mereka, ini baik kalau lagi. Hah? Kira berapa? Kira lagi. 200 টাকা 200 itu 100 টাকা 200 লাইভ ও ইউটিউব করে নাকি হ্যাঁ ইউটিউবত কিবা কৰে নাকি লাইভ দি আছো ওই ভাল লাগছে এই যে ভাল লাগছে এটা 120 টাকা এটা 150 টাকা এটা লব পৰা এটা ভাল কি নাম ইউটিউব চেনেল কিমান আছে ভিউজ টকা ভালে আপোনাৰ হা ভিউজ টকা ভালে 3741 নে তো ভালে ভিউজ আহিছে 3730 টা लाइक होनायनि थाखाय जोबोर साबायखर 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 मानो बावनांगौ जाखो बावा बावा ओइ हेन्डसाम आंनि जिउ बिख्लो
आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जोबोर जोबोर हाय ब्र' समा मालाय है बोराय बुरै जि गल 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 गिदिंबाय थादों गल गल जाबाय थादोलै माबा नेटआ एसे प्रब्लेम होबाय थादों बाजै एसे आंनि जायगाया आं एसे बेलेग जायगायाव दंफैयो नालाय मिथिबाय आङो एसे गोजान जायगायाव दंफैयो हाजो खाथियाव बेयाव माबा नेटआनो बारा मोजां अरनो नागिराखै बेबायदि बे गराय फबनायसो दं नामा बुजिनो हाला सम सम नाङो सम सम नाङा नेटानो निरामिस गोजासोलै बाजै खिन्थु निरामिसबो बिराद बुरजाथारलाय आरो माबामोन फार्स्टआवनो एक नाम्बाराव दङ दालि दुइ नाम्बाराव दङ माबा मा होनो माबा मामोनलाय आलुजों अमिताभ बच्चननि बिबार माने मुदुफुल बिबार आलुजों मुदुफुल बिबारजों भाजा ओमफ्राय आरो मा दंबावोमोनलाय र' बेनिफ्राय बानलु राजा दिपक अफिसियेल डिपि स्टेटास हेल' हाय आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जोबोर साबायखर थाबाय दिपक निरामिसोलै दिनै बाजै सना एकदमबारे गैथारा दुखुथियाथार गाबोनसो क'क्राझाराव थांनानै बाजै हटेलाव जाहैनांसिगोन जोङो माने गाबोन फिसाजोआ आंहा माबायाव मा होनो क'क्राझारनि गभमेन्ट कलेजाव माबा खालामहैगोन नालाय आङो एडमिसन खालामहैनांगौ क'क्राझाराव बेनिफ्राय बेयावनो बाजै हटेलाव जाबोनोसै आरो टारगेट लाखाबाय आं गाबोन बाजै हटेलाव जागोन होननानै एकदम फुरा टारगेट लाखाबाय आं फिसाजोखौबो बेयाव एडमिसन हैनोसै बाजै हटेलाव हाबबोनोसै आरो गोथाव गोथाव जाबोनोसै मा मा मोनजायो नोंहालाय ओमफ्राय मा ओंख्रि मोनजामारखो समायना नोंस्रा मा मा ओंख्रि मोनजाखो मा मा ओंख्रि जाखो नोंस्रा एकदम 200ल' नांथारसिगौलै बाजै आंहा 200ल' नांथारसिगौ वाट्स टाइमा बेनिफ्राय मनेटाइस जाथारसिगोन जाहां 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 जाथारबाय एकदम बाजैनि आखाइ बाजैनि आखाइनि गोथाव जाखायो जानायालाय जानायालाय जायो होमबाबो जेनेबा बाजै हटेलाव जाहैनोसैब्रा आंना दालि लेस्रा भाजासो गैयाहाय आगै सना गावहा ना सारहैयाखोमा नाफोर सारहैनांगौ ओइ माबा हाग्रामा ब्रिजाव थांनानै हाग्रामा ब्रिज थांनानै आरामनो सारहैनांगौ गावहा सारहैयाखैदां दे दे
बोलो होथाराखै औ बोलो होगासिनो दं। नोंना बेसेबां जाखो नायनि वान 1.3 1.3 जाहांबायानो माथो जाहांथारबाय नोंनि लाइफआवखौथ' थांबाय थायो आङो समायना सम सम मालाय माबा जाबावबायसोनदां नोंहा मनिटाइस जाबाय दा समायना नोंना समायना नोंहा मनिटाइस जाबायना जायाखै मनिटाइसथ' जानांसिगौ नोंथ' बिराद लाइभ होयो लाइभआनो लाइभ आंना खमायगासिनोसो मानो खमायनांगौ जाखो गैयाहाय रुम खुमब्रा साम' खुमब्रा साम'सो ने गोथावसो दा माथो खुमब्रा साम'आ गोथाव नङा जाबाय मनिटाइस जानांसिगौमोन माथो समायना नोंना नेटआनो एसे प्रब्लेम बे जायगायाव आङो माबायाव दंफैयो नालाय दा भैरबकुन्द' पिकनिक स्पट खाथियावसो दंफैयो आं दा बेयाव फिसा बाजार जायो बेयाव दंफैयो आरो आं गोजान जायो आं दा जेराव दंफैयो बेयाव माने नेटनि बिराद प्रब्लेम हाग्रामा ब्रिजाव बिराद ना मोनोनो माथो बाजै ओइ बाजै हायलो हाग्रामा ब्रिजाव माथो बिराद ना मोनसोगारो होननाय खोनादों बांगालफोर दङब्लाबो बांगालफोर गाखोनो हागौनो माथो नंगौना नङाथाय उम, 3000 जाबायमोन 3000 जाबायमोन ने बेबो खमायफिनबायसो होमबालाय मासे गरम गरमथार नामा नोंसिनाव जाबायमोन 3000 बेबो खमायफिनबायसो बोसोरसे बारबाय होमबालाय नोङो समायना नोंना बोसोरसे बारबाय नामा बोसोरसे बारबायबासो खमायफिनबाय थायो ओमफ्राय आगै सना गरम
गरम समाव गरम जाखायोलै जेबो सिन्था खालामनाङा। गरम समाव खान्थालसो जाना होबावनांगौ गरमाव गरम। एकदम गोलोमदैखौ फाव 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 गजोब होनांगौ। गावस्रा एसियाव थाबाय थायो नालाय ओंखायनो बिराद गरम मोनो बाहेरायाव ओंखारनो हाया। औ 1 इयार बारबाय ओइलायथो नंगौ दा। 1 इयार बारबाथाय माने नोङो वाच टाइमखौ लाबोनायानो बिराद दिगदार। दा नोङो मोनसे खामानि मावदो आंनिफ्राय आं बुंहरबाय आरो बिनि सलुसना मोनसेल' सलुसन दङ नोङो बे साननैसोनि गेजेराव खमावनो 10थासो मबाइलखौ लानानै 10थासो मबाइलखौ लानानै नोङो लाइभ हो। बेखौ एकदम नन स्टप सानसेनि भारा ला। सानसेनि थाखाय भारा लादो। एकदमबारे माबा जायागौ मानि आरो। एकदमबारे सानसेबा साननैसो नांबावनो हागौदां। एकदमबारे फुरा मन' जाजासिम खालामनानै होदो होमबानो नोङो खारग'बाय आरो। नन स्टप खालामनांगोन दै लाइफआ होमबाथाय माने नों मोनफिनबाय आरो। होमबाथाय जाबायबो। 10-12थासो मबाइलखौ नोङो भारा लाथ'दो। जाना थैयालै बाजै माथो थैनायखौसो रायखांग्रोलायखो नोंलाय। खान्थाल जाबा थैयो नामा? बायथ' आं अ बायथ' आं मन' लानि र'। दे थेंकिउ आंनि लाइफ स्ट्रिमाव दसेब्लाबो नुजाफैनायनि थाखाय। थैगोन नामा सोरबा खान्थाल जाबानो थैगोन नामा? गोलोम होनांगौसो दा। अमा बेदरफोरसो जानाङा। अमा बेदरफोरखौसो जानाङा दा बोरमा बेदरफोरखौसो जानाङा। दा गरमाव मरम जानु जाथारलाहाय आयौ आयै सना बुरि नायखाय दानो बुरिबायबाय दा बुरिबाय होनालै बाजै गावस्रा उन्दै उन्दैयावनो हाबा जानायनि बिराद बुरिबाय होनलाबायो। गावस्रा उन्दैयावनो हाबा जाथारदों दा ओंखायनो गथ'फ्राबो जि गिदिर गिदिर जाबाय। बिजामादै मोनलायसिगोन माथो नोंलाय। लाइभआव फैबाथो माथो खालि बिखुनजोल' लेंलाबायनाय खोनायो आं। बाजैनिखौ बुरियालै बाजै बुरि नाङा थाबनो बुरि नाङा बुरिबा औ सुनिफ्रालाय ए आं सम सम थांबा खोनाहैयोथ' बिखुनजो लिंहैनाय। खालि बिखुनजो लिंहोनायसो नुहैबाय थायो आं नोंनि लाइफआव थांबा सम सम।
आद जारला फिसाजोफोरखौल' बे बिथारोहाय औ फिसाजो थाबाय नालाय बिखागोन दा फिसाजो थाबाय नालाय बिखागोन मानो बिया जानो बेखौबो दुखु मोनलायबाय नोंहा ओमफ्राय इउटुबनि बिखुनजोआसो जाबाय आयौ सना इउटुबनि बिखुनजो जाबाय इउटुबनि बिखुनजो जानो हाबाय माथो नोंहा होमबा माब्लाबा माबाखौबो देखायब्रा जोंहा आदाखौबो एसे देखाय खम जारलाहाय आयौ जेबो नङा बेफोरबायदिजोंनो जिउआ संसारा थांनांसिगोन बाजै खेला धेमालिजोंनो थांनांगोन खेला धेमालिजोंनो संसारा सोलिलांनांगोन नङा होमबा बाजै संसारा बेखौनो होनो नुजाथारा माने नोङो खेबबासो नुगोन दा नोङो माबायाव खेबनानै लाबोब्रा एसे खेबनांगौ खेबखुमानांगौ खेबख'नानै होनांगौ नायनो लुबैयोब्रा रागा माबायदि महरा रागासो जोंबावो जाहैबाय देनां इउटुबनि फैसाखौ होनाङालै बिदिबा रागा जोंग्रा मानसिनो मिथिबाय रागा जोंग्रानि इउटुबनि फैसाखौ होथारनाङा होनबाथाय नोंना बेसेबांसो जाखो र' नायनि माबाया नोंना बोसोरसे जाबाय नामा बाजै हा माबाया चेनेला बोसोरसे जाबाय नामा बोसोरसे जाबाय नामाहाय आयौ आयौ बिगुरसो बोसोरसे जाबाय नामा नोंना चेनेला बाजै जायाखै आरो माबायालाय बेसेबां जाखो वाच टाइमा वाच टाइमा बेसेबां थांखो बिसिबां हयसे वाच टाइम थु बेसेबां हयसोब्रा वाच टाइम नभेम्बर टु माससो जागोन 1 इयार अ आदसा होमबा नोंना माबाया बेसेबां जाखो वाच टाइम 2000 बा 3000 जाबायदां ने
1200 अ 1200 बा होमबा नों माथा बाहायथारनांसिगोनबा जै बारा गोबाव गैलाथ' जुन जुलाइ आगष्ट नोङो माथा मारिथारनांसिगोन एकदमबारे बे थाबनो खालामनो नाजाथारदो वाच टाइमखौ हरनि 12था 1थानिफ्रायनो 12थासोनिफ्रायनो नोङो मबाइलखौ आदानिखौबो ला फिसाजोफोरनिखौबो ला हराव बेनिफ्राय नोंनि मबाइलखौ लाइट हो नों लाइभ होयोब्लाबो नों थाबाय थानांला लाइभखौल' हो फिसाजोफोरनिखौबो हो होफादो बिफानिखौबो होदो आदानिखौबो लाइफआव दोनफाबाय था ओमफ्राय फुङाव बिदिनो अफ खालामफिनदो मिथिबाय लाइटखौ अफ खालामना होफिनदोलाय फुङाव बिदिनो हराव होफाबाय था होमबासो थाब जागोन नोङो लाइभआव जिरायबाय थानांगौ जायाब्रा बाजै लाइभआव नोङो जिरायफानाङा नोङो जे 1था 2था जाबाथाय हरनि 1था 2था जाबाथाय नों मबाइलखौ लाइभआव दोनफाखादो लाइभ होदो लाइभआव गथ'फोरनि मबाइलखौबो होफाजोबखा एकदम अन खालामना दोनफा बिफानि फिसाजोनि बिसोरनिखौबो होफाजोब अन खालामना होफाजोब बिजावजालिफोरनिखौबो बुंना होखा बिसोरखौबो अन दोन होननानै हागोन ना हालाथाय आं नङा खस्थ'आ ओरैनो दैयाव थांगोन नङाबा बाजै दैयाव थांगोन बेखौलाय बुंखाबाय आं ओरैनो खस्थ'आ दैयावनो थांगोन बे वाच टाइमखौ हानो नागिर फ्राय मानसिया वाच टाइमखौ माने कमप्लिट खालामनो हायि खार'नाव माबाया इउटुबा थैयो आरो नों बेखौ खालामनो हाबासो इउटुबार जानो हागोन नङाबा दैयाव ओरैनो थांबाय बे समायनाया दानि मा बुंलांदों समायनाया 1 इयार जाबायनो 3000 जाबायमोन बेहा मा जागोन बेलाय इमान सहस नंलाना नों बेखौ लाबोनाया लाबोनो हायाना मन' खालामनो देन्जार एकदम खमायफिनबायसो थायो 1 इयार बारबाथाय नोंनि माबाया बेक जाफिनजोबगोन बेखौलाय मिथिखा ओंखायनो एकदमबारे साबधान आरो वाच टाइमखौ नों 1200बाथ' नों बहुद खमसो नोंनिया खमावनो माबासो जानांसिगौ नोंनियाव 2000 2500सो जानांसिगौमोन नोंनिया दा आरो 1 इयार जाबा खमायो जाफिननो आगै सना 1 इयार जाबाथाय फासयफिनोसो 1 इयार जाबाथाय एकदम वाच टाइमा फासयफिनोसो बेखौलाय हाबफिनखाया आसै এইটো হ'ব গ'ল নাই সেনেকৈ হ'ব খাই ক'ব পাৰে 100 টকা হা 18 নহয়
मिथिबाय बाजै खारबाय नामाब्रा दसेयावनो थाथ'थोहाय सनाबो थाब थाब खारथारलै बाजै आंनाव थाथारा जेबो नङा थानो नागिरथारा आंनि लाइफआव बाजै जेबो संख्रि फानलु माबा होयिखायनो दान दखिना होयिखायनो नङासै बाजै आं नोंनो मोनसे माबा हरगासिनो दं मिथिबायना दसे थाबावबा